लोगोफोर वेलकाम बेक टू माय बीबी ब्लग चैनल आशा खालामो बयबो मोजाङैनो दङ खिन्थु जों एसे प्रब्लेमाव दङ दैबाना जागासिनो दं थ' बिनिनो मोनसे ब्लग बानायनो नागिरदों थ' चेनेलाव नोंसोरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाखालिबो बाना जादोंमोन एबारहाय बानाया एसे देरसिन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम दुखुनि खोथा बाना जादों खिन्थु थेवबाबो मोनसे ब्लग बानायनो नागिरदों नोंसोरबो जाहाथे बे ब्लगखौ नुनानै बाना जानायखौ नुयो थ' बिनि थाखाय आं बे ब्लगखौ बानायगोन नोंसोरो भिडिअखौ नायलांजोब लास्टसिम न'आवबो हाबसै जोंनाव न'आवबो हाबां जाबाय दै बानाया थ' बेखौ नोंसोरो गासिबो नुजोबगोन आं दा नै बेयाव लामायाव दङ साथा हमनानै बे ब्लगखौ बानायगासिनो दङ थ' ब्लगखौ नायलांजोब लास्टसिम नायलांजोब आरो माबा कमेन्ट खालामनांगौबा कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम डिसलाइक खालामबा गोसोआ गाज्रि जायो अखा हादोंबाबो अखा खोरोमगासिनो दं थेवबाबो माने बाना शुट खालामगासिनो दं आं बे भिडिअ खालामगासिनो दङ अडिअ'आ माबायदि जादों बेखौथ' मिथियासै थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' नायलांबाय थादो भिडिअखौ दैया थांनानै बै न'खौ लोमहैजोब्बाय स्कुलखौबो लोमजोब्बाय न'आ लोमजोब्बाय गौराङा उसिजोबनानै दैया बेजों फैबाय गौराङा बैनो नुहुरनाया गौरां उसिजोब्बाय उसिजोबनानै फैबाय नै अमाफोरखौ नैबेयावसो खानानै दोनजोब्बाय लामायाव अमाफोरखौ बेयावसो खानानै दोनजोब्बाय लामायावसो न'आथ' लोमजोब्बायानो ओइलाय लोमजोब्बाय नङा थाबायलांसै ससे ससेब्रा ना सेन्देल लाजायो गखाबाङि गामि होनो बेखौ लोमजोब्बाय धुबुरी डिस्ट्रिक्टनि गौरांनि दैसोलै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम दैबानायाव जोङो भिडिअ खालामगासिनो दङ सिजानानै बहुद खस्थ'जों सिजाजोब्बाय नै सासे ओइलाय नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर लाइक खालाम न'आव हाबबाय नै
औ एसे थांबावसैब्रा लामा मोजां ना ha एसे थांबावसैब्रा बै मन्दिरसिम गौरांनि दैसोलै साफासो बेयावनो दुगैयो गंगामा थाथ' होनबानो एसे बैसो नामोननिजों फायखानायानो लोमजोब्बाय न'आबो लोमजोब्बाय हान्थुसे जाबाय दैया हान्थुसे जाबाय दैयानो हान्थुसे जाबाय माथो खोरखिसिम आयौ जाथार न'आनो लोमजोब्बाय नै खोरखिसिम जालायलायबाय बे बानाया दा धुबुरी डिस्ट्रिक्टनि बर' गामि दावरावआवबो न'आ सावजाजोबखाबाय आरो बिनि सायाव एबार बानाजोंबो प्रब्लेमाव गोलैनानै दङ जाबायना थांला गामिखौनो लोमजोब्बाय नै दैखराबो लोमबाय सागरनि दै बादि जाबावबाय मन्दिर गैयाब्रा न'आ लोमजोब्बाय ब्लग शुट खालामनाया बहुत खस्थ' जादों गोलैहां माहां थाव खालामगासिनो दङ लोगोफोर नोंसोरनि थाखाय नोंसोर जाहाथे भिडिअखौ नायो औवाबारियाबो लोमजोब्बाय ओरै खाथियाव गौरां दङ बेखायनो लोमजोब्बाय गौरां दैया बारायनानै बहुद प्रब्लेमाव दङ दा बे गामिनि मानसिफोरा थानो सुख गैला ओंखामबो संनो उसुबिदा जाजोबना दङ दा एसे माबा बुंगोन ने साननैसो जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय दाबो जेबो सहाय मोनथ'वाखै
दा दाथ' गभमेन्टनिफ्राय मा सुबिदा मोननो माइरं 300 ग्राम ओमफ्राय थाव 100 ग्राम ओमफ्राय मा मोननो दालि 50 ग्राम मोनगोन आरो जाबाय मोना खहा जादों माइ गैला माइआथ' गैखाला एबार माइ मोनजानांगौआ बहुद गोजाननि खोथासै माइ मोननांगौआ रायजो राजाफ्रानो एसे खांलायलायनानै होगासिनो दङ न'आनो लोमजोबबाय आयै हैस मा जाबावसिगोन बे आसामावबाथाय खालि बाना खालि बानाल'सै एसे अखा हाबानो बाना दाखालिसो जानानै थांखांबाय आरोबाव बाना गामिनि लामाफ्रानो नुला लामाफोरखौनो नुला लोमजोबबाय जोंनि गामियावबो बिदिनो जासिगोनानो आरो थांसै बै नुहुरनायानो गौराङा बे गौरांनिफ्रायनो दैया फैगासिनो दङ मोसौ मोसा बिराद खस्थ' जाबाय अबाय सानबाय थाया खर' सानांनानै दं साननैनिफ्राय साननै जाबाय ओंखाम मोनजायाखै जोङो माइरं दै गासिबो माबाजोब्बाय दैजों गोजावलांजोब्बाय माइ माथा गासिबो गोदोजोब्बाय दैयाव बिराद खस्थ'यैनो थागासिनो दङ सोलिगासिनो दङ दा गभर्नमेन्टआ बेखौ नायनानै मा सहाय खालामो नायलांदो मोनगोन ओमफ्राय ओंखामा दा जानानै जाहाय ओंखामखौथ' दहाय फुङाव खुनुरुखुम जासाबबाय दाहायनो बे दै सायाव बोरै ओंखाम संनो रसा नांनानै थानाय जानोसै माबा गभर्नमेन्टनिफ्राय सहाय मोनबाथ' मोजां जागौमोन बे जानाय नङा सरकार नों शिलंनिफ्राय माला फैया जाबाय दे होमबालाय भिडिअखौ शेयार खालाम जोंनि थाखाय बहुत दुखुनि खोथा खिन्थु थेवबाबो माने बाना नुफेराखै नालाय जोङो ओंखायनो एसे इन्जय लागासिनो दङ अखा हादोंबाबो सिजा भिडिअबो बानायगासिनो दङ ब्लग जाहाथे नोंसोरबो नायनो हायो थ' चेनेलखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम इउटुबावथ' बेनोसै साबस्क्राइबनि खोथाल' फैबाय थायो थ' साबस्क्राइब खालामबासो भिडिअ नेक्स्ट टाइम आं आपल'ड होयोबा नोंसोर नुबावनो हागोन थ' बेयावहाय नोंसोरो आइ बटनाव नायनो हागोन बिदिनो बेरायनाय मानायनि ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव नोंसोरो बे ब्लगाव ओंख्रि संनाय बेफोरखौ नोंसोरो नुनो मोनगोन बेरायनाय नुनो मोनगोन थ' बिनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै दोन ओमफ्राय खाथियाव नुनाय बेल आइकनखौबो थुनानै दोन बिदि भिडिअ नायनो थाखाय Điều ba đi gặp sư rồi nè. Chiều đâu mà đâu có bài bắt ra máy hả? Đấy chưa? Hả? Ơi là với Sini mà vậy đúng không?
हा थुकसे गैला नै फेन्दासिम जाबाय दैया लामायाव फेन्दासिम जाबाय आयौ नै जान्दिसिम थार बोहैलायबाय न'आवनो थार हान्थुसिम दासै देरनिफ्राय देरगासिनो दैया माखासे न'आव हाबबाय माखासेयावबो हाबबावसै मा जाबावगोन दिनै हराव माइ उन्दुबावगोन माइखि दङ बाख्रियाव आयौ लामायानो उसुनसै माथो एबार बांसिन बावसो फैजाय जाय एसेबां दैया जाय नायनि नोंसिनिखौ लोमसिनसौ जाय लोमसानसौ थांबा थांला र' नायनि बाख्रियानो लोमसै नै माइ बुरजाथार दङ बेयाव मा जाबावसिगोन ओंखाम संग्रायाथ' लोमजोब्बायानो दैयाबो अखा हानायाबो हाबाय थागासिनो दं बन्द'आनो जाया दैयानो बारिनिफ्राय बारिगासिनो दं बे फुङाव जेबो दैयानो गैयामोन गोरानसोमोन दसेनो बोरै दै बारिखो खमायगोन ना खमायाथाय